सिखाफ्राबो बोथारा नालायब्रा फाग्ला गथ'आ बारि जालायनो थांनाया माबोरै जाबोखो दाबो फैलायो माथोथ' बहा जानो सिखाथारगौआ लेखाखौनो फराया फैगारथोंबो खेल जाथों Mana thôi Bodo, aja. Oh, sofaiबाय बाबा? Oh बाबा, सफैबाय. हारि जाला माबोरै जाखो नोंसिनालाय? होद बे प्रिन्सिपालनि फिसालायानो मा फेलसो. हा नोंनालाय माबोरै जाखो? बेलाय बे आदै डाक्टारनि फिसालायाबो फेलथ'. दे मालायनि फेल जानायखौलाय माथो नाजादों? हा नोंना मोजां जायाखै होनबा? आरोलाय बे उकिलनि फिसालायाबो फेलथ'. ओइ मोसौ आं नोंनि रिजाल्टखौसो सोंदों. हा नोंलाय मालानिथो प्रफेसार जाखो? नोंनि फिसालायाबो फेल जागोन आरो. बेखार टाइम पास. मा जाबावगोन बे गथ' सासेजों? जादोंना जायाखै जाखो बिमा? ओरै थांनांगौमोन आंहा एसे थाबैनो लेंहरदोंमोन. दे थाब फुदुंना लाबो दे. र' जाबाय र' लांगौ. हाबाब साहापातखौ फुदुंनायावनो इमान गोबाव. गाइखेरबो गैया दिनै लाल साहासो. जायोलै माथो उफायबाव गैयाबालाय होफैग्रायानो होफैयासै बेलाय माथो खालामनो. हा बे सालथेमोनालाय न'खरफ्राव मा रोखोमथो दङ? हाबाब बिसिनि न'खरखौ बुंबावनांगौ नोङो. मालाय फिसाजोआबो बिए फरायगासिनो दङ आरो फिसालायाबो साख्रि जाहांनो. नै दासो गोसोआव फैदों मालाय बिसिना साख्रि मोननोसैनो. नै नोंसालाया देग्लायबो फेलबावसो. हा फेलसो? बहा मानसियालाय अबेहाय दङ? हा बहा थानो गेम गेलेगासिनो गैया बे न' सिङाव? हैनां र' बे थाखौ. थांगौ र' नोम्बैया. नोंखौ फेल जानोसो लेखा फोरोंदों ना? बोरो फाफि बोरो मा खालामदों नोंलाय? आया नै फाफि नै होथारगोन. हामालै आयै एबारनिफ्राय मोजां फरायथारसै आं. हामबायसो होनदों नोङो फाफि हामबायसो होनदों. नै होथारबावगोन आं नै. आइदै दैलाजोब्बायगोनदां. दासो मोनदों हो फाफि दासो मोनदों. आइदै साला बुरै नों आंखौ दिनै बुबाय दा? बिमाखौनो बुरै होनबावदों आं नों फाफि? बुरै नङाबा माथो नोंलाय सिख्ला गोरलैबो नङा. होथारबावनोसै नामा हां बेखौ? दिनैनिफ्रायनो आंखौ गावनि फिसाला होननानै दा सानसै. थाला आं बे न'आव. थां नों फाफि नों बायदिखौ फिसाला होननानै लानो लाजिबाय आङो. हामालै बाबा जाबायसै फैदो थांनो नाला फैदो. ओंखार खोथाखौ मानो मानियाब्रा नोंलाय फस्थायगोनलै नोङो उनावसो. हेलौ बेबि. मा खालामदों सना? ओइ दासो उन्दुनानै सिखारदों. नोंलाय माथो खालामदों? आंबो ओरैनो दङ. नोंना रिजाल्टआ माबोरैथो जाखो? गैयालै सना देग्लायबो मोसौसो जाबावबाय. एबारावसो मोजां फरायफिननोसै आं. फेलसो आरो सरि मिथिंगा नों दिनैनिफ्राय आंखौ बावदो. हेलौ আপুনি কল কৰি থকা ব্যক্তিজন অন্য এটা কলত आं थांनानै थानानै मा लाबबाव? थैनानै थांनायानो साबसिन जासिगोन. बे बिफाङाव गाखोनानैनो बाज्रुमसां.